खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि बोसोरसालिया जथुमाखौ देग्लाय कार्बि आलं जिल्लानि लांहिन टाउननि हाजोआरि फोथाराव फैगौ 2022 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 3, 4 आरो 5 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे खुंफुंजानो गोनां हाबाफारिनिनो गाहाय खुन्थियाखौ दिनै बाथौ ब्रह्म बिबिसि सत्संग हरि कीर्तन धोरोमनि नेमखान्थिजों आरज गाबनानै गायसंनाय जाबाय होनना मिथिनो हानाय जादों। मख'नो नांगोनदि बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै गाहाय खुन्थियायाव हा होग्रोनानै बेखेवना होदोंमोन। गुबुन फारसेथिं रायखांनो नांबावगोनदि दिनैनि बे हाबाफारियाव बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर', इएम रनजित बसुमतारी, डक्टर नीलुत सोरगियारि, बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बिसेश्वर बसुमतारी आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर प्रेमानन्द मोसाहारि बिथांमोनजों लोगोसेनो मिरु एबसुनिफ्राय सुबुं फोनांजाब नेहाथारि दिनेश ब्रह्म, सरनिस नार्जारि, अबित नार्जारि आरो गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। गुबुन फारसे बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै कार्बि आलंनि लांहिन हाजोआरि फोथाराव जानो गोनां एबसुनि 54थि बोसोरसालिया जथुमायाव आसाम भारतआव रायजो जानाय साफ्रोमबो बर'फोरखौ बाहागो लाफैनो खावलायहरदों। मैदेर होखारनायनि मुङाव गुलि गावनायजों जिउ खोमानांनाय आरबि गथ'सानि बिमा एबा नखरनो आसाम सरकारा 5 लाख राङारि अनसुंथाइ होनो थाखाय फोसावबाय। रायखांनो नांगोनदि थांनाय 10 दिसेम्बर खालाराव बन्दापारा गामिनि 2 बोसोरनि आरबि दैमारिखौ फरेस्ट गार्डआ मैदेर होनायनि मुङाव गुलि गावनानै खास्रि बिस्रियै गावथारदोंमोन आरो आरबि दैमारिनि बिमा मालबिका दैमारियाबो फरेस्टनि गुलिजों गोदोनायाव आघात जादोंमन। बे जाथायनि सायावनो थांनाय 14 दिसेम्बर खालाराव खोला कामरुप जिल्ला एबसुनि दैदेननायाव 2 बोसोर बैसोनि आरबि दैमारिनि थार बिजिरनाय होनांगौ होनना सरकारनिसिम दाबि खालामनाय जादोंमोन आरो बे दाबि खालामनाय सानखालि मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बाहागो लानानै 2 बोसोर बैसोनि आरबि दैमारिखौ खास्रि बिस्रि बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ एबसुआ गोरलैयै हगारनाय नङा होनना गोख्रों रावै बुंदोंमोन। बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव दासान्दि सिखावनि दुंहाव थासारि। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जायनारि गामियाव थानाय गंथाम दखानफोराव मोनसे सिखावनि हान्जाया थांनाय हरनि 12 रिंगासो समाव हाबनानै गोबां फिसा गेदेर मुवा बेसादफोरखौ खावना लांदों होनना खौरां मोननो हादों। खावजानाय गलानि बिगोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गंथाम गलाजों खमैबो 5 लाखनि मुवा बेसादफोरखौ सिखावा खावनानै लांजोबदों। बेनिखायनो खहा जाजानाय गलानि बिगोमाफोरा राहा गोथे जानानै दानि बिटिआर सरकारखौ नायफिननो थाखाय खावलायो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। UPPL दोलोनि दिनै मोनसे गेदेर खहा। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि बिजनीनि बलामगुरिनि बिसिडिसिआव गोरोबलायनाय थासारि सोमजियैनि जाउनाव बिसिडिसिनि सा 23 सोद्रोमा आरो UPPL दोलोनि सा 5 सोद्रोमाफोरा दिनै गावसोरनि बिबानखौ एंगारबाय। मख'थावनादि दिनै बलामगुरि हाथाइसालियाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना गावसोरनि बिबानखौ एंगारदों। बे बिबान एंगारनायनि गेजेराव दङ बलामगुरि प्राइमारि UPPLनि गाहाय नेहाथारि प्रनय कुमार नार्जारिजों लोगोसे सा 25 सोद्रोमाफोरा। रायखांनो नांगोनदि बिबान एंगारनाय बिसिडिसिनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला 2-3सो साख्रि आवला दैदेनगिरि बिथांमोना सोद्रोमाफोरनि मावनो गोनां बिबानफोरखौ मावनो थाखाय खाबु होआ एबा नासयो। बिनिखायनो गावसोरनि बिबानखौ एंगारबाय होनना बिथांमोना फोरमायथियो। आसामनि मादावनो मुंदांखा जानाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ बन्द जाबाय होनना खौरां मोननो हानाय जादोंमोन। नाथाय दिनै फिन खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला बगामाथि दावरायझार लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ मोननै बाहागोआव राननाय जादों, जेराव सानजा आरो सोनाब बे मोननै दिगाव राननाय जादों। बेनिनो नाग्रिजुलि एबा सोनाब दिगखौ तामुलपुर पुलिस बिफाना मैया बन्द खालामनानै होदों होननानै दावरायझार इक' टुरिजमनि आफादगिरि बिथाङा दिनै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं सानजा फारसे थानाय बगामाथि दावरायझार लावखार ओंखाम जाग्रा जायगाया बन्द जायाखै एबा दासिमबो सोलिगासिनो दं होनना बिथाङा मिथिहोबावो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। सासे सुबुंनाव मोनसेनि बांसिन भटार आइडि थानाय नंलिया। मख'नो गोनांदि थांनाय समबारखालि लकसभानिफ्राय गनायथि मोननाय आयेन सोदांनाय बिल 2021खौ रायजो सभायाबो गनायथि जाबाय। मोनथिनो हानाय बायदिब्ला रायजो सभायाव गनायथि जानाय बे आयेन बायदियै भटारफोरनि फारिलाइ सोदांनाय आरो नंखाय भटारफोरखौ दबथायनो थाखाय भटार कार्ड आरो आधार कार्डखौ फोनांजाब एबा लिंक खालामनाय जासिगोन। गोदान सोदांनाय आयेन बायदियै बे समाव आधार आरो भटार आइडि लिंक खालामनायनि गेजेरजों बिसायख'थि आयेन सोदांनाय बिल 2021नि भटार फारिलाइ थियारि खालामग्रा मावख'गिरिफोरा
आधार कार्ड बिनायनि मोन्थाय मोननो हासिगोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आधार लिंकनि खाबुखौ बिनि थाखायनो खालामनाय जादों दि जाहाथे सुबुंफोरा गुबुन गुबुन जायगाफोराव मोननै एबा मोनथाम भट होनो हाया। गुबुन खौराङा फैदो बिटिआरनि सालबारि बियाबनि टिसिएलसिनि आफादगिरि बिनद मोसाहारिनि सामलायनायाव सालबारि बियाबनि सिङाव थानाय बाहुबारि बिसिडिसिआव सा 300 आदिबासि खामानि मावग्राफोरनो जब कार्ड राननानै होदों। मख'नो गोनांदि आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि समाव गासै बिटिआरजों लोगोसे सालबारि बियाबाबो आगुनि समाव नेवसिजानाय साफ्रोमबो खामानि मावग्राफोरनोनो जब कार्डखौ राननानै होदों होनना टिएलसिनि आफादगिरि बिनद मोसाहारि बिथाङा बुंथियो। गुबुन खौराङा फैदो लिबियायाव थांनाय सप्तानिफ्राय लानानै आथिखालसिमाव गंनै गुबुन गुबुन जाहाजाव गाखोनानै दावबायबोनाय सा 110निबो बांसिन रिफिउजिफोरा लैथोआव गोदोनानै जिउ गोमादों होनना खौरां मोननो हादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय शुक्रबारखालि लिबिया लैथो रुगुङाव दंफांनि नाव गोदोनायजों खमैबो सा 102 रिफिउजिफोरा जिउ गोमादोंमोन आरो सा 8 सुबुंफोरखौ रैखा खालामनाय जादों आरो लैथो रुगुंसिम लाबोनो हादों। आरो गुबुन फारसेथिं खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला जाथाय जानायनि सानथाम उनावनो लिबिया लैथो रुगुं रैखाथिनि बुबला गुबुन मोनसे जाहाजनि बायखोन्दा मुवा बेसादनिफ्राय सा 62 रिफिउजिफोरनि गोथै सहखौ बोखांनो हाबावदों होनना खौरां मोननो हादों। फुंबिलि समाव अखं आसामनि बागरि पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव 37 नं माहारियारि राजा लामायाव सिग्रोमनानै आयेन बेरेखा मोसौ लांखोमानाय गंब्रै गारिफोरखौ बोखांनो हादों होनना खौरां मोननो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला अखं आसामनिफ्राय मोसौफोरखौ लांखोमाबाय थानाय समावनो बे गारि गंब्रैखौ पुलिसआ बोखांनो हादों। मोनथिनो मोननायाव पुलिसआ बोखांनाय गारिनिफ्राय मा 42 मोसौफोरखौ बोखांनो हादों आरो खौरांनिफ्राय मिथिनो हाबावनाय बायदिब्ला बागरि पुलिसआ सा 9 मोसौ सुरां फालांगिरिफोरजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौबो हमनो हाबावदों। आबादारिफोरा लामाफोराव धरना होनानै सोमावसारदों। मख'नो गोनांदि पान्जाबनि माखासे बाहागोफोराव एबा रेल लामाफोराव आबादारिफोरा धरना होनायनि जाउनाव दावबायारिफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानांनो गोनां जादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे धरना होनायनि जाउनाव माखासे ट्रेनफोरा थाद'नोबो गोनां जादों, जायनि जाउनाव ट्रेननि टिकेट बुक खालामखानाय सुबुंफोरनो रांखौ हरफिननो गोनां जादों होननानैबो मिथिनो हानाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला पान्जाबनि आबादारिफोरा साख्रिजों लोगोसे माखासे दाबि दैखांनायखौ लानानै रेल लामाफोरखौ होबथानानै सोमावसारदों होनना मिथिनो हादों। बाक्सा जिल्ला नाग्रिजुलि हाथायाव मोनसे गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय। खौरांनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हरनि 2 बाजिसो समनिफ्रायनो सजल दास मुंनि हलसेलार गलाया अर खामनानै सेवहांगार जालांदों। बे अर खामनाय जाथायाव खमैबो 8 लाख रांनि मुवा बेसादफोरा खहा जाबाय होनना गलानि बिगोमाया फोरमायथियो। दानिया आरोबाव गुबुन खौराङाव फैदो मानास माहारियारि हाग्रामायाव मोनसे गिख्रंथाव थासारि। खौरांनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला मानास माहारियारि पार्कआव थसे गंआरि गान्दाया दावबायारिफोरनि गारियाव गाग्लोबनो नागिरनायनि थासारि सोमजिदों। मिथिनो मोननायाव बे जाथाया बासबारि हाग्रा रेन्जनि बेंखनाव दिनै फुंबिलि समाव जानानै थांदों। खौरांनिफ्राय मिथिनो हाबावनाय बायदिब्ला 1.5 किल'मिटार जानथाइनिफ्रायनो दावबायारिफोरनि गारिखौ होसोनानै गाग्लोबनो नाजादों थसे गंआरि गान्दाया। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।